आया आंलाय माथो दालिमनि नाम्बारखौ ब्लक खालामनाया खुलिनोनो बावदों माथो। खुलिनि र' आरो रायज्लायहरनि नङाबा आइनो लागायना होबा सेस महाभारत रामायण जालांगोन। लागायना होथ'वाखै खोना र'। बे मानसियालाय मोजाङालाय मोजां मार दालिमा। आं मोनथिगौ बियो रावनोबो खिन्थाथ'वाखै खोना आं ब्लक खालामनायखौ। ओमफ्राय आङो मा होनना थगायनो ब्लक खालामनायखौ। लोगो सासेनि मबाइला गाज्रि जादोंमोन ओमफ्राय बियो आंनि मबाइलखौ लादोंमोन। बिदि बुंनांसिगोन। ओमफ्राय बिदिल' बुंबा जाया मायबा मोनसे थगायनांगोन। आंनि लोगोआ गार्लफ्रेन्डजों रायज्लायबाय थादोंमोन ओमफ्राय नोङो फन हरबाय थानायखाय बियो डिस्टार्ब मोननानै ब्लक खालामदोंमोननो बिदि बुंनांगोन। ओमफ्राय आङो जेनेबा आं मोनथियामोन आरो दिनैसो मोनथिदो बिदि बुंफ्लानांगोन। लाइमोनखौ हाबा खालामनो हायागौ लागै बिजोंबो ओरैनो रायज्लायफ्लानांगोन। नङाबा माथो आइया आंखौ न'आव थानोनो सान्थि होनाय नङा आरो आइनिफ्राय फैसा थाइसेबो मोननाय नङा आंनो। आइया फैसा होआबा सेस। आइया आंनो बिजनेस खालामनो थाखाय फैसा होगोन होनदों र'। बे फैसाखौ मोनगौबा जेबो टेनसन गैला। आइया फैसा होआगोलागि बे दालिमजों रायज्लायफ्लानांगोन आं। दानियाबा फन खालामनोसै। खमफिनाङा दे थगायनायाव खमफिनाङा। मानोना नों दिनैहालागि थगायफेराखै राहुल खमफिनाङा। है मबाइलाबो रुमावसो थाबोबाय लायनि र'। पकेटावनो लानाय रखम मोनदोंलै मानसियानो मा टेनसन नालाय बावग्रा जाबायलै आंबो। बा सानै सानै गार्लफ्रेन्ड संभालना पड़ेगा। आं साइज गैमारालै लावदुम दुम मोदोम गिदिर लोदोदो। बेनिखायनोथ' आं फन हरनायाव राहुलआ ब्लक खालामना दोनदों आंखौ। आं जुदि साइज जानाय मोनबा मोदोम फिसा बालेंलें जानाय मोनबा आंखौ राहुलआ मोजां मोनगौमोन खोना फसायगौमोन खोना। नाथाय आं आरो दा बुस्राव स्राव लावदुम दुम हायथुथु बबा फसायनो देनाय बिमाया फसायबाबो बे राहुलआ आंखौ फसायमाराखै नङाबा ब्लक खालामना दोनामोनथ'। हे भगबान इसोर आंखौ मानो एसेबां असासै दाना हरनाय। आं साइज जानाय मोनबा आंनि बेफोरबायदि रिजेक्ट खालामजानाय नङामोन ब्लक खालामजानाय नङामोन। माथो राहुलसो फन हरदों माथो आंनो। हेलौ राहुल। हेलौ दालिम मा खबर? खबराथ' बेसेबा गाज्रि जाना दंमोन नाथाय नोङो दिनै आंनो फन हरनानै खबरानो बेसेबा मोजां जाबाय आंनिया। हेलौ माथो जेबो बुङा? मोजां आंनि खबरा मोजां। नोंनियालाय? दङ आंनियाबो मोजाङैनो। ओमफ्राय दालिम नोङो आंखौ गाज्रि मोनना दङ न'? मोनाखै दे गाज्रि। मानो गाज्रि मोनलाबायनो? मोनदों नोङो आं मोनथिगौ। मानो होनबा आं दाखालि मबाइलखौनो लायाखैमोन मोनथिगौ ना। आंनि लोगोआसो लाबाय दंमोन माने गार्लफ्रेन्डजों रायज्लायबाय दङमोन। ओमफ्राय बिदियावनो नों माथो फन हरबाय थानायमोननो। ओमफ्राय बियो आरो डिस्टार्ब मोननानै ब्लक खालामदोंनो नोंखौ। आं फन हरबालाय माथो रिं जादोंमोन। वाइटिंबो मोनाखैमोन बिजिबो मोनाखैमोन। माबा बिनि सिगां नोङो हराखैमोन ना? नोंथ' बेनो खैबारसो हरनायमोन नोङो? आङो खनथाम हरदोंमोन नाथाय जेबो बिजि वाइटिं मोनाखै। माबानो नोङो हरनायनि सिगां इसे सिगाङावसो रायज्लायबाय दङमोन बिसोरो। ओमफ्राय गार्लफ्रेन्डआ हरफिनगोन बुंनायखाय नोंनिखौ माने ब्लक खालामना दोनदोंनो आरो गार्लफ्रेन्डआ रागा जोंगोन होननानै। नंगौ नामा? आं हरनायावलाय जेबो बेस्थ' मोनाखै। आं हरनायनि सिगां रायज्लायदोंमोन खोना ओमफ्राय गार्लफ्रेन्डखौ वेटिं मोनजानो गिनानै बियो आंखौ ब्लक खालामदोंमोन खोना। बिदिनो आरो मोनथिगौ ना नोंखौ ब्लक खालामनायखौ दिनैसो खिन्थादों बियो। आं दानिसो मोनथिदों। एसे गाज्रि मानसि बियो ब्लक खालामबा खालामनानै खुलिनाबो दोनाखै आंखौबो जेबो खिन्थायाखै। आंबो आरो एसे बेस्थ'मोन ना फन हरनायानो जायाखै आं रावनोबो। दे जेबो नङा दे आं जेबो गाज्रि मोनाखै। ओमफ्राय माथो खालामदों? दं आं ओरैनो। दे होमबा दोनथ' दे मालाबा रायज्लायगोन दे ना। दे अब्लालाय। माने आं रायज्लायबावगौमोन नै लोगोआ फन हरबाय थादों। दे जेबो नङा दे सम मोनबा हरबानो जाबाय। औ दे। आं दासो बेसेबा स्रां मोनबायलै गोसोखौ दासो गोजोननाय मोनबाय। बेखौनो आङो मा साननाय दङमोन बेसेराव ना खानानो। बेनिखायनो मानसिफोरखौ जेबो मिन्थिया हौवानो जेबो गाज्रिखौनो साननाङा जेबो गाज्रिखौनो बुंनाङा। सरि राहुल आंलाय नोंखौसो ब्लक खालामनो सानदोंमोन। सरि दे भगबान आं माबा माबि बुंफ्लांबाय।
आंलाय बेखौनो आं साइज गैयैखाय ब्लक खालामना दोनदोंसो नामा बेफोरबायदि सानदोंमोन। ओजों बायदि लोगोआसो ब्लक खालामना दोनदों। मादैनो खिन्थानि र' राहुला फन खालामदोंमोन होननानै। लुदुमि आब' रथ'नाय? बिबारिसो माथो। औ आब'। लुदुमि आब', नोङो आंखौ मदद खालामनो हागोन ना? माथो दाउज्रोमफोरसो मा रायज्लायदों बिसोरलाय सिरि सिरि खोनाखुमानि र'। मदद दा माबायदिबा मदद नांगौ नोङो? माबा लुदुमि आब', नोंनियाव 200 फैसा मोनथ'गौमोन नामा? गुड फैसा 200 बिफैदों बिबो थार। मा एसेबां खर'रफोरि जानानै मानो फैसा थार बिनो फैदों बिबो 200? बिबारि दा आंनि आखायाव थाइसे फैसाबो गैया। फैसायालाय गैया नङा दङमोन, नाथाय दा आरो गायनाय फुनायनि दिन नालाय आंनियाव 500 फैसा दङमोन। आं आफानोसो होजोब्बाय दाखालि माइ गायनायफोरनो होनो। दाथ' आंनाव थाइसेबो गैला बिबारि। हामदों साला हामदों। खर'रफोरि जानायखाय बेसेबा लेबेल जादोंमोन माथो। दालाय माथो 200 फैसाखौनो नागिरफैदों होनथार। बेखौबो मोनबावाखै होजायाखै। लुदुमिनाव फैसा गैया जानो? दाखालिल'सो बोरमा फानदों। बिबो बोरमा खासिखौसो फानबावदों। थगायजाबाय जाम्बि बिबारिया। दे अब्लालाय आब' गैयाबालाय। ओहो गैमारा बिबारि, थाइसे फैसा गैथ'ला आंनियाव। जोंहा आरो गायनाय फुनायफोरनोबो सानफ्रोमबो फैसा होगासिनो ना, बेनिखायनो फैसाया थोआ जागासिनो। दे जेबो नङा दे आब'। मानो नांगौमोन नोंनो? माबा लाइमोन आब'आ थाङाखैना दिनै थांगोन। दाखालि फाथैलाय बेसेनो फैनाया। बिना माने फैसा बारा गैयानो, आंनाव भारा बिदोंमोन आरो गारि भारा। बे बैथालि लाइमोननि बाथ्राखौलाय आरो मा बुंबावनो। एथ'ग्रा हेन्डसाम अनजालुबायसि हौवाखौनो गारमारबाय बियो। फाथैलाय बेसे मारबाय। आयौ माबासो बैथालि मार। माबा जोबजोब्बाय नामा फैसाया बिबारि खैजाना मोननाया? जोबाखै आब', फैसाबो दङमोनलै आंनियाव। ओमफ्राय टिलुआ आंखौ बांद्राय खरसा खालामगोन होननानै आरो जायनोनो मेनोनो रानना होगोन होननानै बियो गावआ लाना दोनजोबदों। सयफोरा मा रायज्लायदोंलै एबारो? माथो खोनाथाराखै बा सिखावफोर रखम रायज्लायलायदों माथो एबारो लासै लासै। टिलुआ 200 फैसा बिनायावबो हराखै आरो 200खौनो। खाथियाव थांबावनि र'। ओहो आब' होआखै। टिलुआ सिगांनि बायदि नंला, अख्रा जाबाय। खोनाथारालै माबा। नोङो जोंनि रायज्लायनायखौ खोनाखुमाबाय थादो हा लाफाथि। खर'खौ बेफोरबायदि सिरि सिरि खोनाखुमादों। लाफाथिया खोनायाखैथ' जों रायज्लायनायखौ। लुदुमि जुबा सम्भाल के बात करेना। आङो नोंसोरनि जेबो बाथ्रा खोनासंखुमाखै मिथिबाय। आंहा बेरायनो फैखादों। नुवाखै सानदों जोंफोरखौ हा? बेफोरबायदि नंगौ दे नंगौ। जोंफोरखौ मा नुवाखै सानदों नामा? बिहासो सिरि सिरि साइडआव थानानै खोमा फाथिलायनानै सिरि सिरि खोनाखुमाबाय थादोंलै। आंनि खोमायाव एम्फौ हाबदोंमोन मिथिबाय, हाथि एम्फौ। बेखौसो आङो बिदि खालामबाय थादोंमोन मिथिबाय। हाबगोन मायाबा, जेनेबा जोंफोरो नुवाखै जों खाना नामा? ओमफ्राय नोंसोरनि बाथ्राखौ खोनासंखुमानानै मा लाब मोनगोन सि? जाता माता बाथ्रा बुंनाङा दे लुदुमि। ननसेन्स। नुदोंना बिबारि, बेयासो बांद्राय गरम। जोंनि रायज्लायनायखौ खोनायाखैथ' बे लाफाथिया। खोनायाखैलै, जोंफोर लासै लासै रायज्लायदोंना। खोनायाखैबाथ' मोजाङानो देनाय। खोनायाखै दे। ओमफ्राय आं दा फैसाखौसो होबाव नागिरना मोननो। दे होमबा आब' थाथ', आं थांथ'नोसै। औ दे बिबारि। फैसाखौनोथ' आं दा होबाव नागिरना मोननो, सोरथार होनो आंनोलाय। दा लाइमोन आब'नो हराबाबो लाइमोन आब'आ आंखौ गाज्रि मोनगोन, खेबसे सानगोन आंखौ। बेबो फैसा लाबोफानांगौ। बिबारि आंनि जिउनि रानिसो माथो। दिनैसो नुथारबायलै। मालाय बिबारि आगै अबाव थांनो नागिरदों? माबा जांग्रावनियावनो बिनाय नायनोसै नामा, मोनबाय बायो खोना। माथो जेबो बुङा, मा जादों नोंहालाय? माथो मोखाङा सोम सोम? माबा जांग्राव आदा। हाव, आंखौलाय आइ लाभ इउसो बुंनो नागिरदों नामा इलै? माबा बुं बिबारि आगै बुं, जा बुंनो गोसो बुं, आंखौ जेबो लाजिनाङा।
माबा जांग्रा आदा नोंनियाव फैसा दाहार मोनथ'गौमोन ना 200? आंलाय सानदोंमोन आंखौ आइ लाभ इउसो बुंनो नागिरदों नामा माबा फैसा दाहारसो बिबाय माथो बेबो 200 मानि मा फैसा दाहार नांगौ 200? आदा आं साननैनि गेजेरावनो दिहुनना होगोन दे। गैयालै अबाव फैसा मोननो आङो आंनियावनो फैसा गैया आंनोनो सोर दाहार होयो थाबालाय होगौमोन गुबुननो होआबाबो नोंनो होगौमोन आरो दे अब्लालाय गैलाबालाय थांसै आङो। र' मोनसे खोथा नोंलाय 200 फैसाखौ मानो दाहार बिखौ आंनियावलाय नोंसालाय माथो फैसायानो दंखासै बायसि गासैबो टाइमावनो फैसाया आखायाव थाबाय थाया मालाबा गैयाबो जायो। नंगौ नामा मोनथियालै आंबो दा जोंफोरबायसि अबस्थाफोरनि मानसिफोरखौलाय आं मोनथिगौ खिन्थु नोंसोरबायसि धोनि मानसिफोरखौ मोनथिफेरामोन आरो धोनि मानसिफोरनियाबो फैसा गैया जायो होमबा आखायाव मालाबा मालाबा जाया थायो नामा दे गैलाबालाय थांसै आं। थाबालाय होगौमोनलै आङो बिबारि आगै गैमारा आंनियाव। दे जेबो नङा दे। नोंखौ नुबानो बिखा बिख्लो गासैबो मावग्लुंजोबोलै आंनिया गैयालै सना आंनियाव थाइसे फैसा गैया गावनियावनो गैया आं गावनो बिरि सोबनो फैसा मोनाखै